हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों दा बे खेबाव नोंथांमोना नुगासिनो दङ जिहेतु स्क्रिनाव अनलाइन नट्स होनाय क्लास 9 नि समाज बिगियाननि जारिमिन बाहागोनि आरो बे जाहैगोन नोंथांमोना नुदों चैप्टार 4 नि बेखौ नोंथांमोना मोननो हासिगोन जिहेतु नैबे हाफ इयारलि एग्जामाव सिलेबास बादियै बेयो फैनो हागौ बेखौ मोजाङै नायनांगोन जिहेतु एकाडेमिक केलेन्डार हिसाबै बेखौबो नुनो मोननाय जादों क्लास लानांगौ हिसाबै सेप्टेम्बर मान्थआव दा बे अब्ला चैप्टार 4 नि बेखौबो नोंथांमोननि थाखाय होनानै जाबाय दा अब्ला बेयाव पिडिएफ फाइलखौ पेज मोनसे बे खेबाव होनाय जादों दा फारि फारियै बेयाव एडिशनेल कुइसन आरो टेक्सुअल कुइसन गासैखौबो एन्सारखौ मोनजोबगोन बेनिफ्राय आरो गुबुन गुबुन सिगांनि चैप्टारफोर 1 निफ्राय 3 सिम बेखौबो अलरेडि आपल'ड खालामखांबाय जिअग्राफि पार्ट हिस्ट्रि पार्टनिफ्राय आरो जिअग्राफि पार्टनिफ्रायबो चैप्टार 3 सिम आपल'ड खालामखांबाय आरो पलिटिकेल साइन्स इक'नमिक चैप्टार 1 मोनफा मोनफा होखांबाय बेफोरखौ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन क्लास 9 नि प्लेलिस्ट बेयाव हाबनानै नायबानो जाबाय आरो जुदि क्लास 10 निबा नोंथाङा 10 नि प्लेलिस्टआव हाब आरो गुबुन गुबुन क्लास 6 5 आरो 7 फोरनिबा नोंथांमोना बेखौबो मोननो हागोन बांसिन चैप्टारफोरखौनो आपल'ड खालामखांबाय बेनिफ्राय आरो ग्रामार बर' मिडियामनि जिहेतु बर' ग्रामार आरो बर' एसे रनसाय लिरनाय आरो एप्लिकेसन लिरनाय बेफोरनि बागै भिडिअ नोंथांमोनहा फार्स्ट ग्रामार सेक्सननि प्लेलिस्टआव हाबनानै नाय होमबा मोनगोन डिसक्रिप्शनाव लिंक दं दा नैबे पिडिएफ फाइलखौबो नोंथांमोना पिडिएफनि लिंक मोनगोन बेखौ डिसक्रिप्शननि फार्स्ट लिंकआवनो मोनगोन लिरनानै होखानाय दङ दा बेयाव थांनानै थुबानो नोंथांमोना बेखौ डाउनल'ड खालामना लानो हागोन आरो गावबागाव नायै लिरनो हागोन बा प्रिन्ट आउट खालामना लानो हानाय जागोन आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो मोनो आरो आंबो थुलुंगानाय मोनो दा बेमोन बेनि सिगांनि भिडिअफोरखौ नोंथांमोनखौ नायगोन होननानै मिजिंथिबाय एसेनोसै गोजोन्थों।